फिथाइ थायगोन नङाबा जिउआ जाफुंनाय नङा। दिनैनि फरायसाया गाबोननि नोगोरारि। आं आसा खालामो बर' फरायसाफ्राबो साफा साफा मोजां नोगोरारि जानांगोन। होमब्लासो जोंनि हारिखौ हादोरखौ जों दावगानो हागोन। जोबनायाव आंनि गोसोनि मोजां मोननाया आरो सिबिनायखौ जासिना आंनि सुंद' बुंनायखौ बेनिखायनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। लंग लिव आबसु। पायलट जाने थाखाय पायलट बनने के लिए क्लास 12 के बाद काफ़ी एग्ज़ाम देना पड़ता है DGCA का, जिसमें 5 सब्जेक्ट्स होते हैं। सो क्लास वो एग्ज़ाम पास करना होता है। उसके बाद फिलीपींस में हम थांदोंमोन ट्रेनिंग में था गए बेनिफ्राय फिलीपीन्सआव फिसा एयारक्राफ्टनि ट्रेनिं लादोंमोन। बेनि उनाव गिदिर एयारप्लेननि ट्रेनिंबो लानांगौ। बेनि थाखाय आं स्पेनाव थांदोंमोन। ओमफ्राय स्पेननि उनाव आं इन्डियायाव फैबाय। बेनि उनाव आं एग्जाम होदोंमोन आरो एयारलाइन जइन खालामनोबो नों बिराद फरायनांगौ आरो बेनि उनाव नोंनि मेंटल टेस्ट, स्किल टेस्ट ओमफ्राय मेडिकल टेस्टबो जायो। सो नों मेडिकली और फिजिकली एंड मेंटली ऑल्सो वेरी प्रिपेयर्ड जानांगौ। आं अपील खालामो फरायसाखौ बिराद मेहनत खालामनांगौ बेनि थाखाय। थैंक यू। फंनैसोबाबो बाथ्राखौ बुंनायनि थाखाय दा फरायसा बिथांमोना बेहाय गोसोआव लानांगौनि बाथ्राया बेनो, बिथाङा बाथ्राखौ बुंदों थारमाने जेखि खामानि जेखि साक्सेस जाया मानो सेक्रिफाइसनि गेजेरजोंसो जायोनो। ओंखायनो नोंथांमोना फरायसा लोगो नोंथांमोनखौ आं खावलायदों, नोंथांमोनहाबो जाहाथे